नोंथांमोनखौ नैबे आंनि जावलिया ब्लग इउटुब चेनेलावहाय माने बरायनानै लानाय जाहैबाय। दा नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे साइडनि बेलाइकनखौ थुना होबानो जाबाय। दा आंनि दिनैनि भिडिअ लाबोनाय खारनखौहाय नोंथांमोनहाथ' एसेब्लाबो थाम्बनेइलावहाय माने नायनाय मिथिखाबाय जानो हागौ। दा नोंथांमोनहा मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों एसेब्लाबो मिथिखाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबाय जाबाय आरोना। दा आंनि भिडिअ लाबोनाय खारनानो जाहैबाय माने गोबां फेसबुकफोराव बेफोरबायदिनो इन्सटाग्रामफोरावहाय भाइरेल भिडिअ नुगासिनो दं आरोना बर' आइजोफोरनि। दा बेखौनो आं बुंनो थांगासिनो दं। दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा दिनै भिडिअआ जाहैबाय माने जोंनि बर' आइजोफोरा माने इन्सटाग्राम बेफोरबायदिनो फेसबुकफोरावहाय माने फुरा भाइरेल जाखागासिनो दं आरोना, बादि नांगासिनो दं मोनसे टुर्नामेन्ट बायदि। माने जेरखम बल जोग्राफोरा जेरखम माने बल जोनानैहाय बायसान्सआव माने देरहायोबा फेमास जायो, थिग बेबायदिनो जोंनि बर' आइजोफोराबो माने गावसोरखौ फेमास जाजानो लुगैनानै जेरै गोसो एरै जानला मोनला खालामनानै दिनै भाइरेल जागासिनो दं आरोना। दा नोंथांमोनहाथ' टाइमलाइनावबो नुबोखाबाय जानला मोनला गोबालायनाय खुदुमलायनाय हेन टेननो। दा बेखौनो आं बुंगासिनो आरोना। दा बेनो माने जोंनि बर' हिन्जावफोरा माने गावसोरखौ बिराद फेमास जाजानो लुगैदों, मिथिबाय दा बेखायनो आङो एखेबारे बुंनो लुगैबाय आरोना जोंनि माखासे गिदिर गिदिर इउटुबारफोरा माने जेरखम बल जानानैहाय माने बल गेलेगिरिफोरा माने फुटबल गेलेग्राफोरा माने मोजां बेफोरबायदिनो माबाहाय नेसनेल माबाफोर बिदि गेलेनानै फैयोब्ला माने दुफा दामनानै बरायो आरोना। बरायनायहाय आर'नाइ माने आर'नाइजों गानहोयो बा आर'नाइ गानहोनानै बरायो। थिग बेबायदिनो जोंनि माखासे बर' आइजोफोर माने भाइरेल जानायफोरखौहाय माने गिदिर गिदिर इउटुबारफोरा थांनानैहाय माने एखेबारे बिसोरखौहाय जाय माने भाइरेल जानानै बुजादों बिसोरखौहाय माने आर'नाइजोंसो बरायनांसौ आरोना। माने बिसोरो भाइरेल जानानै माने जाहाथे माने साक्सेस जानो हाबाय बा देरहाबाय बेबायदि खालामनानैहाय माने गिदिर गिदिर इउटुबारफोरा थांनानै बिसोरखौ भाइरेल जाग्राफोरखौहाय माने आर'नाइजों बरायहैबानो जाबाय आरोना। नेक्स्ट टाइमनिफ्राय बेफोरबायदिसो खालामनांसिगोन। थारमाने आङो एफा माने गोलावबो बुंनो सानाखै आरोना, आं बुंनोबो सानाखै बा बुंनोबो लुगैयाखै। दा आङो आंनि बुंनांगौफोरखौहाय बेखिनियावनो दोननानै माने दोनथ'नाय जाबाय आरोना। दा नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा माने साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जायफोरा माने जोबजासिम नायदों बिथांमोननि थाखायबो थेंक इउ। ओमफ्राय जायफोरा माने जोबजासिम नायाखै बिसोरनि थाखायबो थेंक इउ आरोना। दा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनो माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय आरोना। दा आंनि भिडिअआ बेखिनियाव जोबथ'बाय आरोना। बाय बाय।